थाबै मालि दिसना माल थां औलै जादायफोरा बेना जों मारै जानांगौब्रा संसारालाय हामाखौ दा खोना नोंनि खियाव गारनानै आरो फिसानाव गारनानै आंनि माने ओमफ्राय आगै मालाय गामियावसो खोनायोमोन दाना जों गामियावसो फैबाय सोर आमफ्राय मोनों थानानै आगैया लेखा फरायनांगौ फुङाव ओंखाम संबाय थांगौना र' थांगौ बिरा सर जानायखौलै उन्दै उन्दैयाव हाबा लाबाय जानाय लोंनाय गाननाय जोमनायबो होनो हाया हेल' दार्लिं मा एसे गोबावब्रा हानायमानिखौ नाजागोन नै आं लायनोसै wah sila kau berjalan macam gugum जाबाय बाबा नोमानि आखुखौलाय माथो बुंबावनो ओमफ्राय दा सानसेखौ मालाय राजा नावानो जेबो दे होनब्ला बिदिबा थांदो दे थांदो थांसै बार बाबजुमेन गाबोन सेरावलाय आंना न'खौसो बारदोंमोन मानसि फैदोंमोन गावबा गाव संना जाहैनो हाया बे रांखौ मोनब्लानो सानैजों ब्लड दा क्लासानो जाथ'खायाखै नों बारा टेनसन लानो नाङा आयौ फाग्लिया एथ' गिदिर फिसाला थाखानानैबो क्या को डरना क्या कोबदां मास्टर